खोमसियाव जोंखांनो हानाय संसारिक एबा धोरोमारि नङै मुलुगाव साहस आरो रैखाथिजों फोथायनानै जिउ खुंनाय। फै अब्ला जों फावथायखौ जागायदिनि। फावथायगिरिनि लाइमोननि जिबनाव आथिखालनि सोलिबाय थानाय संसारनि गोबां रोखोमनि आनजादफोरा सफैदों। सेथियाव बेनि जिबनाव आनजाद लानो फैगोन सान हर मबाइलाव गेमफोर गेलेनानै सम नस्थ खालामग्रा लाइमोन जोहोलावफोर। You have slain an enemy. Mega kill. Unstoppable. Monster kill. Godlike. Legendary. दानिया जोङो नुनो मोनगोन मुर्तिफोर बायदि गावनि महर मुस्रि साजायनानै गोगा खालामग्रा संसारजों गोरोबनाय लाइमोन सिख्लाफोर। बे समाव जों नुनो मोनगोन जौ जुवा फेग्रा मुवा बाहायनानै गावनि देहाखौ नस्थ खालामनानै लाग्रा बेराय बेराय सम नस्थ खालामग्रा थिफुदला सेंग्रा। बे समाव जोङो नुनो मोनगोन थाखा फैसा अनग्रा थाखा फैसाखौल' देरसिन खालामग्रा लाइमोन जोहोलावफोर। Bodo, बे आं न'आवनो दं ब्र'। आच्छा मा खालामदों? आं ओरैनो दं ब्र' नै जेबो खालामाखै। आच्छा दिनै बेसे खामायनो हाखो? गैया ब्र' दिनैहाय रबिबारखाय आङो 2 लाखसोल' खामायनो हादों। आच्छा ओमफ्राय ब्र' नोंहा? गैया ब्र 5 लाखसोआनो बांसिन जानांगौमोन। अह ब्र' जोंहाथ' दिनैहाय रबिबारमोन नाथाय गिर्जायाव थांना जाखो? गिर्जायाथ' एभ्रि उइक जाखायो बाहाय। एबार रिलिज खालामसै नेक्स्टआव थांसै। जोंनि बाथौजोंलै जोंनि फैसा गैसै नालाय। औ दे होमबा। औ दे। नोंबो नांगौ फैसा? दानिया जोङो नुनो मोनगोन बे लाइमोननि गोसो बोनो हास्थायनाय महर गोसा नायनो मोजां जोहोलाव। Hello everyone. Welcome to my YouTube channel. Thank you. Aku dengan fans cepat menjawabnya. Hari ini kamu nasi gaya masih hari ini kamu nasi makan sponsor ini Presiden Komisi Mahur muda ada. फारसेथिं नुनो मोनदों मोजां मोनो नैबे जोंनि स्पन्सर ini कालचारेल सेक्रेटारि मावदि मोना फारसेथिं जों नुनो मोनदों गावनि टेलेन्ट एबा रोंगौथिखौ इसोरनि रायजोआव बाहायालाबा ससियेल मिडियायाव बाहायनानै जिरायलाबायनो गोदावस्रावनो मा जादों बेयाव एन्टारटेन खालामनो नाजाग्रा इउटिउबार सेंग्रा। आंखौ थाफाना इउटिउबार आंखौ फैसा खामायनो हायो बेयावबो
आंबो खुलिनो हागोन बिदिनो दे आंबो दोननोसै नै बेखौहाय बिदिनो मोजां नुदों न' बिजाबफ्रा जों दा थादोंसैलै बेनो फारफ्रोमथिंबो गावनि बेन्दोंजों खानानै गावसोरनि फारसे बोबोनो नारा नाथा नाजादों। बेयो खालार होबाय जादों। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ खोमसिनि स्रां बेयो गासै पापनि बेन्दोंखौ लानानै क्रुसाव बानहोबाय। गोसारथिजों बेखौ बायख'नो आरो रैखाथि होनो हाबाय। संसाराव नुजाथिनाय गासै हाबा मेगननि हाबिलास मोदोमनि हाबिलास बेनि जिबनाव बे खेबाव गोहोम खोख्लैनो हायाखिसै। खोमसियाव जोंनाय देम्फु बायदि स्रां जानानै पापनि संसाराव गसंथानो हानायसै।